media rangno hambai tei manjak phainai chini ani logi tongo MLA juk ani dolno madam Sapna tei ani bayokra tongo madam Montri Debbarma tei kaisa madam tongo ati jamatia borokno belai hambai tini ang wansukui meya jago jaga phaiye ang o jaga chini buwagra Maharaj last Maharaj bini asaimani salo phaimanan hunai ano tini jara invite dinai nimantron khaina rokno ang belai bungno hambai do tamne hamle chini ses Maharaj bono boi jotono sawaje adonik rupakar mane jotoni wansungman kotor jotoni sa hakchal wansungman kotor naithatok Tripura khaina bage bin wansungman kotor boni asaima salo tini jeng jotono khatong sajak bini mang ngo bini je rajgato phai jeng jotono phaiga bono khumala relaina tini chini chererok himboto khimlage jara pora khaitongai lekha khaitongai rok borok tini chin logi himjak aban bagino tini ang belai tongthokjak tini bini asaiman salo jeng hohom dom ko pailene sorkari babe bang program khaiga dosrat bo bono mo sorkari babe hangkai tei tini ang nuk phaika o jaga chini Maharaj rokni je simalung go phaioi nungmani je ekdom bolong holong ang phai belai kha khamka je bongni mutei na tongmaya jeng Delhi rogo thangai nugo rajghat rok busuk bongni history mane bongni busuk naithatok tongthok bongni rajghat bongni simalung rok jeng ang asa khayo buskang bosoro mo rajghat chini rajani je Sri Sitini simalung rok naithatokkai jeng tisanai sorkari babe history khai tisanai je karon Maharaj ni naharmong chini Tripura no tebo kuchuk tisanani tebo naithatok khainani bunisai naithatok khainani bo Maharaj ni bisingo alada Maharaj tongmani bo sara bisho guri nayo bisho je development mane mono nayo mono nayomen pore bini Tripura hasteno bo tebo kaham kai naithaton tisanani abani bagana binir এই যে রাজবাড়ি নিচিমি একদম গোল বাজার অফ দি একদম স্টেট কর্নার ইয়াংবো স্টেট কর্নার যত দিকে বিনি যে একদম নাহারমুং যে বিনি রাজবাড়ি যে নাইথকাই অন্য মহারাজ মানে অন্য ধরনের মহারাজ দं মানে যে উন্নত ত্রিপুরা খাইনানি মহারাজ দं মানে আবাইন বাগানো তিনি বেলাইনো आं খাতং থগো যিনি মহারাজনি বাদ্য ফাই তাই আগামী দিনত जों তেব তংথতক খাই जों তেব খাইলেনে বুসকাঙ্গ তেব এই কঠোর খাই প্রোগ্রাম খাইলেনে जों চিনি মহারাজ কোনো পলিটিক্সিয়া মহারাজ মানে মহারাজ বা যতনি বাগানে মহারাজ आं BJP খাইও आणि मैडम मथा खायो ते मासा IPF ती खायो ते CPM दं महाराज इनसानी कोनो कालार करै महाराज माने जतने बागैनो महाराज आबानि बागैनो महाराज बा आं तिनि BJP खाइफोनो आं फायो कोनो महाराज तो सारा हास्तेनि बागैनो महाराज बो आबानि जगा कोनो बेदाबेद करै जगा महाराज नि बार्डे जों जतन पालायना आगामी दिनाव जतन हम दंका पालायनाय आं मेसेज खाइनाय जे सारा त्रिपुरा राज्य जों महाराज नि बार्डे न जों तेबो कतर खायो up to watchनो तोला जरा पालायना बागै सारा त्रिपुरा जों ताबुक चिगन प्रग्राम खाइ दं खालि जों स्टेट लेभेल खाइदे खाइमान मन वानसुलायनाय कतर खायो एकदम आस्तफलक एकदम हाम दम खायो जतन तै मुसुंनानि मेसेज जे महाराज नि बार्डे तिनि जतन तंथतके पालायलायनाय ते बायसारि खाइलायनाय थानसा तंलायनाय थानसा हाय मजबुत दङ आबेन मगे जतन बुगुं बाररक जों जतन थानसाखै याप्रि बालांनाय याक बायाक रमहै बसकानि सामुंनो जिनि जे बररंनि सामुं चिनि बररक बर कसाय दं चिनि बररक ताबो बिखरा जाना नंगनान करै नक करै हुक करै लामा करै तै करै ताबो दं चिनि बरक म बर कसाय दं जों म चेरि मानना लिनाय जतन चिनि बररनो आगु मा आगु रिनाय जों जतन थानसाखै सामुं मा तंलायनाय मन मेसेज हामबाय।
साल बेलेखाने लुकुरकनि यासु सुरनाय साल तिनि साल बेलेखाने लुकुरकनि खातम खाजाखाय तिनि बेलेखाने लुकुरकनि कायसा यासु सुरमुता लुकुरकनि सुमुङावबोनो जत मिलिवै केबनो पार्टिकुलार हियावै तिनि अबाहायके बबागारना आजाय साल फालागे फायमानि ताय बबाहायरक मा टंका बुसकां साल बबाहायके तलांजाकनो ताखलाय बिसिव अबाहायके थानजागा फायमानि गोसोन मारि फुनुका लुकुरकनो तामो मेसेज नामसो हामबाय मेडिया रकनो पुला हामबाय मारिवो ताम हिमाले नंग बिसिंते खलायनाय जत फोकास बा जत प्रचार खलायमानो नर्म पाइफले हामबाय तै लुकुरंनो खाका हामया फारो तै हामजाक माया फारो तै अरो चिनि ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर दंगो बनबो हामजाक माया फारो तै चिनि TWF नि सिनि वर्किंग प्रेसिडेंट ब्रह्मगनां जमनिहार तै अरो चिनि ब्रह्मगनां जे आति जमातिया दंगो जतनो ब्रह्म खाका हामया फारो आं अबनो तिनी महाराजानि जे आचाइमा साल तिनी बिनि सिमालंगो फायका बिनि सिमालंगो फायमानि कुबुकुबैनो जों आगे 184 जन राजा राजत्व साइथांमानि हिनि कक्सावो फियाबो सिमालंगो फाय एक्सट्रा माने आलादा भाबे बखाव वानसुक मानि फायो अरो कुबुकुबैनो राजानि बाहाय दंगो अरो कुबुकुबैनो राजानि नगबान मानो तामनि हिंखाय बेलायखाय खाखामो ताम माले बिनि सिमालंगो बेलायखाय नंग्रा खायतरी जाखा अब्रकनो नुगुइनाय राजानि कायसा 184 जन राजा राजत्व साइथांना राज्योसे बं सिमालं अमाहायके तरी जागमानि अब्लायखाय दुखनि क बेलाय खाखामनानि क हायपनो खाखामनानि क करै चिनि राजानि जे बुसुक जे महाराजा प्रदुत विक्रम किशोर बकथां पंख अकथांनो नासिगिनो खाव राखसावै मातंगता आइके कखा बसे जों तिनि अरबो महाराजानि जे बर्थडे जों पालायतं मानि हिंगांखाय 115 बছর पुरनंखा 115 बছর पुरनंगैनाय 116 याप्रिरि दङ चिनि महाराजा वीर विक्रम किशोर मानिक बाहादुर बिनि बुफांखा वीरेंद्र किशोर चिनि महाराजा ताबो चिनि थैथांनाय जों जे पालायतं मानि महाराजा वीर विक्रमनि बुफांखाय वीरेंद्र किशोर हांखाय बुमा हांखा अरुंधति हांखाय जों अरो जतन नुखा चिनि महाराजा वीरेंद्र किशोर संनि उनका सिमालं दंगो अरो अन्नान्य तेब राजा रंनि सिमालं दंगो अ सिमालंगो फायनो तिनि अरो बसावै कक साइतंमानि बा मोइतु खायनो जे चिनि महाराजा वीर विक्रम किशोर मानिक बाहादुर बिनि आसाइमानि साल हांखा 1908 तिनिनि साल हांखा 19 अगस्त अ सालो ब आसायो थैमानि हांखा ब बिनि 39 बছর ब थैका 39 বছর थैमानि ब सामुं तांना मुसुं फानो जे खावान सुक मानि ब तांमालांलिया थैमानि हिंगा ब बिनि 1947 15 अगस्त 15 मे 17 मे नि सारिकनि माने हरनि 8:40 मिनिट बिनि लांमा चखा ताबो खंगा जों साइमानो महाराजा वीर विक्रम किशोर मानिक बाहादुर ब थंतंमानि राजाया राजानि बिसिं राजा ब एक्सट्रा राजानि बिसिं राजा ब बिलायखाय वानसुक ना करंकुक बा सियान करंकुक बिति करंकुक ब एडभान्स साइमानो जे तामंनाय अबतै बिनि ब्रेनो दङ ब बिलायखाय बेरायनानि हामजागो बनो आधुनिक रूपकार बहिनो बनो तै कैसे हिनो आर्किटेक्चर बनो अब बिनि बुमुं दङ ब बिनि बेरायना बेलायखाय हामजागो बिनि बेरायमानि तीनता बेरायमुं दङ कायसा बिनि राज्योआव बेरायो बिनि राज्योआवनो नर्थ दलाय साउथ अब्रं बबेबा बेरायो तै कैसा बेरायमुं हांका भारतनि विभिन्न राज्योआव बेरायो तै कैसा बेरायमुं हांका विभिन्न देशआव बेरायो अनेक देशआव बेरायो ब बेरायमानि अब एरें रां फैसा सोबायनानि बेरायमाया ब बेरायमानि हांका फाटारनि जे नायनानि मनेर मतो सोलोंनानि मनेर मतो आबरंनो तुबुय त्रिपुरा राज्योआव ब खलायनानि बिनि राज्योनो सोनामनानि बा लामा काहां नुगैनाय ब लामा फुकमारो बा ब नुफायो आरो बाहायके डेभलप बाहायके शिक्षा ब आबनि बागैथ बिनि महाराजा वीर विक्रम कलेज जे खलायलांमानि ब आब्रंनो खलायो शिक्षा रंनो तुयनाय बतेबो महाविद्यालय यूनिवर्सिटी खुलुंना मुसुं जागलांमानि अनेक तंगो बनि डॉक्टरनि इंजिनियरनि निनि आरो कृषिनि अमहायके विभाग स्कूल ब खुलुंना मुसुं जागलांमानि फियाबा ब आफुरो अल्प बयस थैमानि बागै ब खुलुक मालांलिया
फियाबातेबो तंगबो पाहार अञ्चल बो बेराय फानो निनि नर्थ दलाय साउथ बेराय फानो बो बेराय पुरु सावो केबो जागा फालिमांलाक आबरो बो सावो का हुक जावो जों थिक हुक जामाबे जों डेभलप मंगिया निनाय खेतो खलायनायनि बागैनाय आबरो बो शिक्षारि मारक परिनानि ति शिक्षारि मारक अमा हाय खलाय बो अनेक बिनि वान सुक मानि बेलाय कतर वान सुक मानि बेलाय काहाम बर बिल्डिं सनामनारक फातानि तुइ अब्रो जों नुगो रुद्रसागर हाइतै कसारो निर्महल तांनानि आबो बेलायखे वाना मासिं चाहायसे वान सुगै माया आज जरानि महाराजा बमायके वान सुगै तांखाना ताबुक नेट जुग फेक जुग और अजरावसे अमहाय जों खलाय माया जागावो अमहाय जरासे खलाय जागिया जागावो बखा आज जरावसे अमहाय खलाय लांखा बेलायखे वाना मासिं चाकक बाहायके ब्रेन बाय सामुं तांमाने अब जों नुखाचिनि महाराजानो ते महाराजा एडभान्स बेलायखे वानसुगो बुफ्रु थैनायाबो बसायमान दङ ब बिनि सैन्य सामन्त नरिंगैनाय ब लास्ट मिटिं खालायपुर बसालांका नायदि सैन्य सामन्त प्रजारक आं नरक बाय तिनि सामप्लिहाय केसे बसावै नरक बाय कक साइ दङ अबनो आनि लास्ट मिटिं खाना आं तैसो नरक बाय मिटिं खायदा माया अब आनि सन्देह दङ फियाबा आं नरकनो खरायनानै मुसुंगो बा आसिका हामजोगो बिनि सिपाय सैन्यरंनो नरक बेलाय माया गोनां खा गोनां अ बरक रक हंकाय चिनि बरक रक हंकाय माया गोनां खा गोनां अ माया गोनां खा गोनां जे नरक बिपटक लायनायसि हिनैनाय पंच त्रिपुरी नि बुमुंगैनाय ब रिजार्भ खायख्लामनि 2060 स्क्वायर माइल जागानो ब कुंदिरि खायख्लां थांका नरक थानचा तंलायदि नरक बुलाय तगलाय तांदि नरक खरक जानो सिनस्रेब कांकांकाय पाल पालखा आमरि लायदि पाल पालखा खा नांलायदि सेक लायदि नरक पाल पालखाय कक थानचा खलायै कनाय गामि कतर खलायदि हिनैनाय कक कसारै कक खरायै आफ्रनम्ब गलांजाक कुबुनो कुबुय जों ताबुक नुखा जखन जिनि महाराजा लास्ट महाराजा थै थांमानि यागुलो जिनि महारानी कांचन प्रभा देवी भारत बाय माजार एग्रीमेंट भारत बाय माजार एग्रीमेंट उंफ्रु हंकाय और वो जों नुखा बांग्लादेशनि फायनाय देवान एबी चाटार्जी ब फायनाय और आगिनि राजानि जे कमिटी खाजाक तंमारंनो महाराजा कांचन प्रभा देवी ब प्रेसिडेंट तंमानि प्रेसिडेंट नरै रिजाखा प्रेसिडेंट नरै मानि परेनाय भारत बाय हा मानि परे हंकाय तो गणतंत्र डेमोक्रेसी थांका आफ्रो तब फानसे अब संविधान तो 1950 से सैजागो हंकाय तो संविधान सियासिनि के बतामुखा मुख्यमंत्री हायके बार नाहारिनाय ब चालु गैतंखा अमहायरक नुखा फियाबा जखन भारत बाय माजार एग्रीमेंट उंफ्रु सिनि महारानी कांचन प्रभा देवी बिनि बसला किरीट विक्रम किशोर बक बुफा थैप्रो नाय किरीट विक्रम किशोर चिनि महाराजा प्रदीप किशोर मानिक बहादुरनि बुफा किरीट विक्रम किशोर मानिक बहादुर ब हंकाय बबाय कनैखाय कबागै काबलायखा बिनि रासबारिव अमाहायके कबा काबलायखा जे भारत बाय माजार एग्रीमेंट इंमानि बागैनाय बर खाकरि फानो अमाहाय मांखा राजा करिनि बागै जों नुखा जखन एबी चाटार्जी देवान इंगैनाय एबी चाटार्जी फायनाय ताम खायका जों आबो मुइतु नारंनानै को फायनाय ब ताम खालायका जे उ महाराजा जे कुंदिरि जागा खायकलां मानि 2060 स्क्वायर वर्ग माइल न आबनो ताम खालायका 300 स्क्वायर माइल न रिजार्भ सबाय रिखा बसिमि सबाया अरतेबो आइन छारा कुनु नोटिस छारा खलायनाय प्रथम मुख्यमंत्री अब हंकाय प्रथम मुख्यमंत्री हंकाय 1974 जे एबी चाटार्जी हंकाय 1959 ब रिजार्भ सबायमानि ताबो हंकाय पहिला मुख्यमंत्री हंकाय 1974 जे सुकुमुई सेन मुख्यमंत्री तंफ्रो बब 1760 स्क्वायर माइल न रिजार्भ न सबाय रिजार्भखा तांगे रिजार्भ सबायखा फातानि बरक फरेनार फातानि बरक फायनाय रंनो जागारिनायनि बागै अमाहायके सबाय जाखा गांकाय जोंचिनि राजा जे कक खाति वय खरायनाय नरकले माया गोनां रक फातानि बरक बाय नरक
जागा सेकजागनायसै हिनै नाय जे खाइ कालांमानि अम हाइखाय नाहाय सिजाक बयमार अम बिलाइखाय खा खामो आबनि बागैन र बसाव थानचा तंदि मोखां सिनिया बर फाइनाय नब्रा देखुं फारै तरिदि खरक जानो सेक्र कांगाय नर आमरि लाइदि हिनि जे तिनी पुइला न सिनी बुबाग्रा वीर विक्रम किशोर मानिक बाहादुर न आणि खाबाय खुलुमानि याफारो ब तिनी 115 बिसि कमप्लीट नखा बनि आसाइमानि अ जराव जों बेलायखानो खातुं खाजा नरक नखना सेमाव नरक अ बररक मुतेखि बाजा जाग्रा नरनो नां प्रश्न खायन ताकलायो सिनि अर साब दं मिनिस्टार दं एमएलए दं जों लिडार्स रक दं राजा जतनि बागैनो राजा जों अर तिनिनि साल जों बिसेस खाय जों वानसु गया जे ब बीजेपी खायो जों त्रिपुरा थाखायो ब आईपीएफ खायो ब अन्न पार्टी खायो नि जों वानसु गया एसे जों त्रिपुरानि 184 जना राजानि बुसुक बुथाय रकंगै जों तिनि सिनि राजानि आसाइमानि सालनो जों बेलायखानो खातुं खाजाखाय पालायना नांगौ हनै जों तिनि अर जत पालखाय बासावो जों तिनि फायलायो राजानि मांथंग जों किसा खुम्बक लायानो हनै फायलायमानिसि आबनि बागै सेमानि बे ताकलायनि हिंखाय हरबाय साल बेलायखायनो आलादा नरक नुखाना आबनि बागै बेलाय हामबाय मायाफारो जत्तनो कारण आं अबनो मेसेज रिनामु जोङो सारा त्रिपुरानि आनि खाजानि ताकुतै बुखुक संनो ताय अक्रा साक्रा रकनो बाहायनो जों सिनि राजा रकनि आसाइमा साल थैमा साल याखायबा बंनि जे सिरि सिटिनि जों ताम बरक मुंचुनि सिनि जाकमानि जों त्रिपुरासा हनै पुइला सिनि जाकमानि बेंतै ओंखाय राजा रकनि बिसिंतैसो जों त्रिपुरासानि सिनि जागौ उलसो जों राजनैतिक ब बीजेपी आं त्रिपुरा मथा ब आईपीएफ ब आईएनपी ब सीपीएम नै उलसो फायो आबनि बागैनो पुइलानो जों सिनि राजा रकनो बरम दिना नांगौ खुलुमना नांगौ मानिना नांगौ तिनि सिनि ऐतिह्य सिनि इतिहास न जों गोथां नारिकनानि नांगौ आसुकनो हामबाय।